सासे कास्टमार आंनियाव फैनानै खानाय सिनबाय दारि सिनबाय मानो जे 100 ताकाल' होदो देलाय आंनो मानो 100 ताकाल' होदों बे खाथिनि आं सिनायदों आंहा लस जादों दखाना खानाय सिननाया 50 ताका दारि सिननाया 30 ताका 8 ताका लायो आङो बिदि नङा दै सोरबा दारिबो सिनबाय खानायबो सिनबाय इमान 40 ताकाल' होदों आयौ आंहा एसां खस्थ' खामायदों आंहा एसां खस्थ' खालामदों मानो एसां 40 ताकाल' होनो हादों बे मानसिया बै खाथिनि बारा गोजान नङा जौ लोंदों आरो बाहाय एसे जौ लोंदों बारा फुरा मोनामाखै लोंदों लोंनायालाय आं एबार थिनला दे नोंखौ आं थिनला आं र' एबार खनसे फैबोला आं थिनला होनना बुंबाय बेलेगाव थां बेलेगाव